नायबायदि सिनि तिप्रा सारकबो ताबक अमहायखलै जतनो मुइरक खालायलायै बादा कबि प्राय आधा कानिनि बिस गोबां गायजाक आयां खाय फालिसो पाइखा प्राय थाइसा ताबक अब 1.5 केजि 2 केजि ओ कावो तुरुक तुरुक जों हिमै नायलायनाय जे नकफाङो रामानि कपि खागमानि कपि जे क्राक क्राक नाय मा खागो हिलिक हिलिक नायै खूब खागनाबो रोङो नायदि सब समय निजेनि खेतनिबा दाक्ति दाक्ति खालाय खागमानो नायदि अमहायके दिली दिली जदि चिनि बरकबो अमहायके जदि खायना सोरोंखा हांखाय साकनि याकुंबाय साक बासाय मानो केबो आसुगुय तातं बायदि किसा मिसा जदि खेत तंखा हांखाय अमहायकेनो खायना नांगौ सोलोंना नांगौ जों तुरुक तुरुक हिमै नायलायनाय तायबो बिनि खेत तामो तामो तं जों तुरुक तुरुक थाङै दङो नायदि गोबांमा बो अबो जत फुलकपि बादा कपि गोबांमा गायजागोबो अबो तंमानि ताबो जों तुरुक तुरुक हिमै नायलायनाय बिनि आरो बिनि खेत तामो तामो मुइ तं अमु जत कपि तंमानि फालै पाइबाखा सिगांनि सिमिनो गायमानि ताबक फालै पायै ताय जों तुरुक तुरुक हिमै थांलायनाय ताय यांगोबो तंगो गोबां मानो जत बुथाय खाबाय जाक फालै मानखा ताबक नायबायदि यांगो बिनि फान्टकबो तंगो फान्टकबो गोबांमा बुथाय थाइजाक नायथक नायथक खायै नायबायदि फान्टक बुथाय नायगिरि फान्टक गोबांमा फान्टक बुथाय थाइबायजाक अमहायके जुदि जों जतनो निजेनि साकबाय साक निजेनि खेतनो खायबायखा हांखाय जों निजेनि याकुंबाय निजेर बुसायमान नायबायदि गोबांमा अमा फान्टक नायबायदि अमा जत फान्टक गायजाक बोथायसे थाइ दंबायखा जों तुरुक तुरुक फान्टक बिन्दागा हाबलायनाय फान्टक बिन्दागा हाबै जों फान्टक नायलायनाय नायगिरि बुथाय नायगिरि गोबांमा बोथाय थाइबायजाक नायगिरि यांगो आरो फांसा जों थाङैनायनाय बुथाय बुसुक थाइजाक नायगिरि गोबांमा बफां बुथाय यांगो हिमै नायलायनाय बुथाय गोबांमा जतनो अमहायके थाइजाक ताबक जुदि अरो फान्टक खाका हांखाय प्राय 50-60 केजि रक मानानो नायदि अमखाय चाकुमाराबो खम नायथथक अंजाक बुथाय थाइयाखो अबखाय ओ यांबो तंगो